आरोबाव सासे सुबुङा गोमानानै दं। नंगौ, 20 बोसोर बैसोनि रैखा बसुमतारी मुंनि सुबुङा गोमानानै दङ। आरो गोमानाय रैखा बसुमतारीखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय सानजोरां गामिनि होननानै खौरां मोननाय जादों। बिफा बियस बसुमतारीया फोरमायनाय बादिब्ला रैखा बसुमतारीया बेंगालुरुनिफ्राय न' फारसे फैनानै थांनाय शुक्रबार बारायखालिनो बङाइगावआव सफैबायमोन। नाथाय रैखा बसुमतारीया गुवाहाटीयाव थांफिननोसै होननानै बिफानो खोन्थाहरदोंमोनब्लाबो जेबो खौरां मोनैलाय गोबां जिंगासिनानै दङ रैखा बसुमतारीनि बिफा बियस बसुमतारीया। बियस बसुमतारीया फोरमायबावोदि आंना फिसाज्लाया सानफ्रोमबो मोजां गाज्रि नखराव खौरां लाहरबाय थायोमोन। नाथाय दा गुवाहाटीयाव थांनोसै होननानै थांखांनायनि उनाव सप्तासे जाब्लाबो जेबो खौरां गैया होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो नैबे सावगारियाव नुनाय रैखा बसुमतारीखौ सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला 6901652696 जामबुं अनजिमायाव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों बिफा बियस बसुमतारीया। फिन आरोबाव सासे सुबुङा गोमानानै दं। नंगौ, 20 बोसोर बैसोनि रैखा बसुमतारी मुंनि सुबुङा गोमानानै दङ। आरो गोमानाय रैखा बसुमतारीखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय सानजोरां गामिनि होननानै खौरां मोननाय जादों। बिफा बियस बसुमतारीया फोरमायनाय बादिब्ला रैखा बसुमतारीया बेंगालुरुनिफ्राय न' फारसे फैनानै थांनाय शुक्रबार बारायखालिनो बङाइगावआव सफैबायमोन। नाथाय रैखा बसुमतारीया गुवाहाटीयाव थांफिननोसै होननानै बिफानो खोन्थाहरदोंमोनब्लाबो जेबो खौरां मोनैलाय गोबां जिंगासिनानै दङ रैखा बसुमतारीनि बिफा बियस बसुमतारीया। बियस बसुमतारीया फोरमायबावोदि आंना फिसाज्लाया सानफ्रोमबो मोजां गाज्रि नखराव खौरां लाहरबाय थायोमोन। नाथाय दा गुवाहाटीयाव थांनोसै होननानै थांखांनायनि उनाव सप्तासे जाब्लाबो जेबो खौरां गैया होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो नैबे सावगारियाव नुनाय रैखा बसुमतारीखौ सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला 6901652696 जामबुं अनजिमायाव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों बिफा बियस बसुमतारीया। फिन आरोबाव सासे सुबुङा गोमानानै दं। नंगौ, 20 बोसोर बैसोनि रैखा बसुमतारी मुंनि सुबुङा गोमानानै दङ। आरो गोमानाय रैखा बसुमतारीखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय सानजोरां गामिनि होननानै खौरां मोननाय जादों। बिफा बियस बसुमतारीया फोरमायनाय बादिब्ला रैखा बसुमतारीया बेंगालुरुनिफ्राय न' फारसे फैनानै थांनाय शुक्रबार बारायखालिनो बङाइगावआव सफैबायमोन। नाथाय रैखा बसुमतारीया गुवाहाटीयाव थांफिननोसै होननानै बिफानो खोन्थाहरदोंमोनब्लाबो जेबो खौरां मोनैलाय गोबां जिंगासिनानै दङ रैखा बसुमतारीनि बिफा बियस बसुमतारीया। बियस बसुमतारीया फोरमायबावोदि आंना फिसाज्लाया सानफ्रोमबो मोजां गाज्रि नखराव खौरां लाहरबाय थायोमोन। नाथाय दा गुवाहाटीयाव थांनोसै होननानै थांखांनायनि उनाव सप्तासे जाब्लाबो जेबो खौरां गैया होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो नैबे सावगारियाव नुनाय रैखा बसुमतारीखौ सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला 6901652696 जामबुं अनजिमायाव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों बिफा बियस बसुमतारीया। फिन आरोबाव सासे सुबुङा गोमानानै दं। नंगौ, 20 बोसोर बैसोनि रैखा बसुमतारी मुंनि सुबुङा गोमानानै दङ। आरो गोमानाय रैखा बसुमतारीखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय सानजोरां गामिनि होननानै खौरां मोननाय जादों। बिफा बियस बसुमतारीया फोरमायनाय बादिब्ला रैखा बसुमतारीया बेंगालुरुनिफ्राय न' फारसे फैनानै थांनाय शुक्रबार बारायखालिनो बङाइगावआव सफैबायमोन। नाथाय रैखा बसुमतारीया गुवाहाटीयाव थांफिननोसै होननानै बिफानो खोन्थाहरदोंमोनब्लाबो जेबो खौरां मोनैलाय गोबां जिंगासिनानै दङ रैखा बसुमतारीनि बिफा बियस बसुमतारीया। बियस बसुमतारीया फोरमायबावोदि आंना फिसाज्लाया सानफ्रोमबो मोजां गाज्रि नखराव खौरां लाहरबाय थायोमोन। नाथाय दा गुवाहाटीयाव थांनोसै होननानै थांखांनायनि उनाव सप्तासे जाब्लाबो जेबो खौरां गैया होननानै फोरमायथिदों।
बेनिखायनो नैबे सावगारियाव नुनाय रैखा बसुमतारीखौ सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला 6901652696 जानबुं अनजिमायाव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों बिफा बियस बसुमतारीया। फिन आरोबाव सासे सुबुङा गोमानानै दं। नंगौ, 20 बोसोर बैसोनि रैखा बसुमतारी मुंनि सुबुङा गोमानानै दङ। आरो गोमानाय रैखा बसुमतारीखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय सानजोरां गामिनि होननानै खौरां मोननाय जादों। बिफा बियस बसुमतारीया फोरमायनाय बादिब्ला रैखा बसुमतारीया बेंगालुरुनिफ्राय न' फारसे फैनानै थांनाय शुक्रबार बारायखालिनो बङाइगावआव सफैबायमोन। नाथाय रैखा बसुमतारीया गुवाहाटीयाव थांफिननोसै होननानै बिफानो खोन्थाहरदोंमोनब्लाबो जेबो खौरां मोनैलाय गोबां जिंगासिनानै दङ रैखा बसुमतारीनि बिफा बियस बसुमतारीया। बियस बसुमतारीया फोरमायबावोदि आंना फिसाज्लाया सानफ्रोमबो मोजां गाज्रि नखराव खौरां लाहरबाय थायोमोन। नाथाय दा गुवाहाटीयाव थांनोसै होननानै थांखांनायनि उनाव सप्तासे जाब्लाबो जेबो खौरां गैया होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो नैबे सावगारियाव नुनाय रैखा बसुमतारीखौ सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला 6901652696 जानबुं अनजिमायाव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों बिफा बियस बसुमतारीया। फिन आरोबाव सासे सुबुङा गोमानानै दं। नंगौ, 20 बोसोर बैसोनि रैखा बसुमतारी मुंनि सुबुङा गोमानानै दङ। आरो गोमानाय रैखा बसुमतारीखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय सानजोरां गामिनि होननानै खौरां मोननाय जादों। बिफा बियस बसुमतारीया फोरमायनाय बादिब्ला रैखा बसुमतारीया बेंगालुरुनिफ्राय न' फारसे फैनानै थांनाय शुक्रबार बारायखालिनो बङाइगावआव सफैबायमोन। नाथाय रैखा बसुमतारीया गुवाहाटीयाव थांफिननोसै होननानै बिफानो खोन्थाहरदोंमोनब्लाबो जेबो खौरां मोनैलाय गोबां जिंगासिनानै दङ रैखा बसुमतारीनि बिफा बियस बसुमतारीया। बियस बसुमतारीया फोरमायबावोदि आंना फिसाज्लाया सानफ्रोमबो मोजां गाज्रि नखराव खौरां लाहरबाय थायोमोन। नाथाय दा गुवाहाटीयाव थांनोसै होननानै थांखांनायनि उनाव सप्तासे जाब्लाबो जेबो खौरां गैया होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो नैबे सावगारियाव नुनाय रैखा बसुमतारीखौ सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला 6901652696 जानबुं अनजिमायाव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों बिफा बियस बसुमतारीया। फिन आरोबाव सासे सुबुङा गोमानानै दं। नंगौ, 20 बोसोर बैसोनि रैखा बसुमतारी मुंनि सुबुङा गोमानानै दङ। आरो गोमानाय रैखा बसुमतारीखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय सानजोरां गामिनि होननानै खौरां मोननाय जादों। बिफा बियस बसुमतारीया फोरमायनाय बादिब्ला रैखा बसुमतारीया बेंगालुरुनिफ्राय न' फारसे फैनानै थांनाय शुक्रबार बारायखालिनो बङाइगावआव सफैबायमोन। नाथाय रैखा बसुमतारीया गुवाहाटीयाव थांफिननोसै होननानै बिफानो खोन्थाहरदोंमोनब्लाबो जेबो खौरां मोनैलाय गोबां जिंगासिनानै दङ रैखा बसुमतारीनि बिफा बियस बसुमतारीया। बियस बसुमतारीया फोरमायबावोदि आंना फिसाज्लाया सानफ्रोमबो मोजां गाज्रि नखराव खौरां लाहरबाय थायोमोन। नाथाय दा गुवाहाटीयाव थांनोसै होननानै थांखांनायनि उनाव सप्तासे जाब्लाबो जेबो खौरां गैया होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो नैबे सावगारियाव नुनाय रैखा बसुमतारीखौ सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला 6901652696 जानबुं अनजिमायाव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों बिफा बियस बसुमतारी।